আপোনালোকে সকলোৱে জানে ভাৰতে স্বাধীনতা পোৱা ৭৬ বছৰ হৈ গ'ল আৰু পুৰা বছৰ দৰে পুৰা বছৰছেইনো ভাৰত চৰকাৰनि নিৰ্দেশ পৰতে 75 ইয়াৰ্ছ ৭৫ বছৰ আজাদী কা অমৃত মহোৎসৱ যদি 75 ইয়াৰ্ছ আমি কোৱা হয় তাক কোৱা হয় প্লেটিনিয়াম জুবলি কিন্তু চৰকাৰে এটা প্লেটিনিয়াম জুবলি मुंखौ होआखै किन्तु बेखौ बुंदों आजादी का अमृत महोत्सव तारमाने जों जे आजादी मोनबाय जों जे इंडिपेंडेंस मोनबाय बेखौ अमृत हिसाबै खुंनाय जादों अमृत माने नोंथांमोना मिथिगौ नेक्टार जे नेक्टारखौ जायोबा मालाबा थैनो रोङा अमृत खाले केতিয়াও माने माने नमरे आरो এই अमृत हिसाबै ইয়াক গণোৱা হৈছে আৰু এই হিচাপে আমাক ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰ আৰু ব্ৰিটিছ চৰকাৰৰ পৰা পৌৰসভা হিচাপে মানে মিউনিচিপেল বৰ্ড হিচাপে কিছুমান প্ৰগ্ৰাম খালামनो होदोंमोन आरो এই প্ৰগ্रामाव केम्पेइन विथ सिनियर सिटिजेन बेखौ जों खालामनाय जादों लोगोसे तिरंगा यात्रा क्लिनलिनेस साफ साफाई खालामनो होदोंमोन जों बेखौ खालामदों जों दंफां गायदों बिबार गायदों आरो लोगोसे गथ'फोरनि गेजेराव आरो युथनि गेजेरजों नोंथांमोना कम्पिटिशन खालामनांगौ खारनाय कम्पिटिशन खेला कम्पिटिशन आरो लोगोसे PMI बेनिफिसियरिनि गेजेरजों काइट फ्लाइंग तारमाने काइट टू कय आमार एतो सिला उरुवा तारमाने बर' भाषात आमी की कम एतो सिला बिरनाय এই सिला बिरनायखौ जों खालामदों आरो बेफोरनो जोङो 7 तारिखनिफ्राय लानानै 15 आगस्तसिम प्रग्रामखौ जों खालामलायनो थांदों मोननै इभेन्टखौ जों कम्पिटिशन हिसाबै खालामदोंमोन बे जाबाय आर्ट एन्ड ड्रयिं कम्पिटिशन आरो लोगोसे मिनि मेराथन बेखौ जोङो आजादी का रान आजादी का दौर होननानै जों बेखौ मुं होदों थेमखौ जों होदों माने जों बेखौ जोङो कम्पिटिशन हिसाबै लांदोंमोन आरो जों एसेबां मोजां रिसपन्स मोन्दों उदालगुरिनि रायजो राजा स्कुलनिफ्राय गथ'फोरनिफ्राय युथफोरनिफ्राय जेराव कम्पिटिटरखौ जों जेसेबां आखा खालामदोंमोन बेनिख्रुइ बांसिन फैदों जेराव जोङो निजेनो जोङो दिनै डिसिप्लिन मेनटेन खालामनो डेकरम मेनटेन खालामनो जों हायाखै थेवब्लाबो दिनै जोङो 15 तारिखनि उनाव जोङो थाबैनो बान्थाफोरखौ होनांगौमोनबाबो जों किसुमान समनि आंखालजों जों होनो हायाखैमोन दिनै जों सम मोन्दों बे सम मोन्दों हिसाबै जों दिनै आर्ट कम्पिटिशनखौ जोङो ग्रुप ए ग्रुप बी बासिनानै प्राय जोङो बेहाय साथाम फार्स्ट सेकेन्ड थार्ड ग्रुप ए ग्रुप बी आरो लोगोसे बेहाय जि मोजां आखिनो हादों 6 जनखौ जोङो कनसलेसन प्राइज जों होदों आरो खारनायाव जोङो बयज एन्ड गार्लसनि ग्रुप मोननै खालामदोंमोन खालामनायनि उनाव जोङो फार्स्ट सेकेन्ड थार्ड फार्स्टनिफ्राय थार्ड मोननायखौ जों 6 जन जों होदों आरो बेनिफ्राय जों मोनसे स्ट्रिट प्ले नुकर नाटक मोनसे नाटक खालामदोंमोन स्वाधीन भारतनि सायाव जों माबोरै उदां मोननो हादों बे उदाङाव सोर सोर कन्ट्रिबिउसन होदों आरो लोगोसे बेनिफ्राय दा बर्तमान भारतआ मा जोंनि हादर भारतआ मासिम जों मोनफैगौ बे 21st सेन्चुरियाव मा अबस्थायाव दं बेखौ दिन्थिनाय जादों जों मोनब्रै जायगायाव खालामदों मोनब्रै वार्डआव जों खालामदों मेन सिटि बेयावबो रायजो राजाया मोजां रिसपन्स होदों आरो दिनै जों बे बान्थाफोरखौ होनो थाखायनो दिनै प्रग्रामखौ जों खालामदोंमोन आरो जों दिनै मोजां रोखोमै बे बान्थाखौ जों होजोबनानै जों आरो लोगोसे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो मोनसे फोसावलाय जों होनो सानदों जोङो जे आर्ट कम्पिटिशनाव बाहागो लादोंमोन जोङो इन्डियान 75 इयार्स अफ 75 बोसोर आजादी का अमृत महोत्सवे होनानै हनमान होनानै मोनफ्रोमबो कम्पिटिटर मोनफ्रोमबो बादायारिफोरनो जोङो सार्टिफिकेटखौ जोङो होगोन आरो बेखौनो जों नोंथांमोननि मिडियानि जेरै जोङो बुंबाय आरो लोगोसे बिथांमोना फैगौ हप्तायाव बुधबारनि उनाव जोंनि अफिसाव जगाजग खालामनानै सार्टिफिकेटखौ लांनो हागोन आरो ओरैनो गल्ड सिलभार आरो ब्रन्ज हिसाबै जों होदों आरो लोगोसे जों आर्ट कम्पिटिशनखौ जों आर्ट आखिनाय ड्रयिं किट होदों आरो ड्रयिं किट होदों जोङो माने बेखौ दाम अनुसार जोङो बेखौ रानना होदों आरो लोगोसे सार्टिफिकेट होदों आरो सार्टिफिकेटआनो बहुत इम्पर्टेन्ट मानेबा बे सार्टिफिकेटखौ जे होनाया
भारतआ जे 75 बोसोर जादों ओरै 75 बोसोर जानायाव बे जानायाव जों जे आजादी का अमृत महोत्सवआव जों बाहागो लादों बे बाहागो लानाय हिसाबै जों बे जे योगदान खालामदों उन जोलैफोरा बे सार्टिफिकेटखौ 75 बोसोर जानायखौ दिन्थिनो हागोन आरो थैंक यू ना बेखौथ' गावबा गाव मिउनिसिपल बर्डआव जेराव जेराव गोग्लैयो इसोरखौ इफोरबायदि प्रग्रामखौ हरनाय जादोंमोन जों उदालगुरि मिउनिसिपल बर्ड हिसाबै जोंनि एरियाखौ लानानै जों खालामदों खिन्थु जों ये नायाखै आरो उनफ्रा फैदों उनफ्रा फैयाखै सोर कम्पिटिटरा फैदों जों बेखौ उदालगुरि टाउननि आन्दाराव गोग्लैदों होननानै जों बेखौ बाहागो लानो होआखै जों बेफोरबायदि खालामाखै आरो जोंनियाव फैदों एन्ट्रि खालामदों जोङो जनो होदों आरो जायनो फैयो जों बेखौ जिरायनो होदों खारनो होदों माबायाव बाहागो लानो होदों आरो